खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रंजालि बैसागो सफैनाय गेजेराव मोनसेल' मास जायगा जायगा बिहुनि सर' खालामदों। बरमायाव 15 बोसोरनि गाहायनि जोलुर बादायलायनाया जागायबाय। अखिल हिन्दी भाषी विकास परिषद गौथुमा खौरांगिरि जुथुम मेल खुंदों। सापागुरि कक्लाबारि फरायसालिमा हजुवा सिमला बाजार बाक्सायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो लाइमोनफोरनि जथुमा। लांहिन मणिपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि खुंफुंदों। थांनाय 17 मार्च रबिबाराव दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2019-2020 मायथाइनि थाखाय गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरनो दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिबानारि गोहो गथायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थांबाय। फैगौ 21 मार्च खालाराव साहित्य अकादेमिनि बानजायनायाव बेंगालुरुआव वर्ल्ड पोएट्री डे खुंफुंनाय जागोन। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय युथ मीट प्रग्रामखौ खुंनाय जाबाय। 18 मार्च खालाराव मोनद' हारिसाफोरनो एसटी जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा अमित शाहनिसिम लाइजाम हरदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। रंजालि बैसागो सफैनो गेजेराव मोनसेल' मास जायगा जायगा बिहुनि सर' खालामदों। अनफिननानै थायाखै बाक्सा बरमायाबो। हारिमुनि बाख्रि बरमायाव जागायजेनबाय बिहु मोसानाय सर' खालामनाय बादा। बरमानि समन्वय कला केन्द्रनि बानजायनायाव मैयानिफ्राय सोलिनाय सर' बादायाव बरमा ओनसोलनि गथ'फोरखौ लाफानानै 100निबो बांसिन हिन्जावसाफोरा बाहागो लानायजों लोगोसे गोदान गोजाम धल दामग्राफोरा बाहागो लायो। गुवाहाटीनिफ्राय बिहुनि रानि नीलाक्षी बरग'हाय आरो धुलिया राम बरा बिथांमोना फोरोंगिरि महरै बाहागो लाफैयो। आसामनि हारियारि मोसानाय बिहुआ गुबुन हादोराव मान मोननायनि उल्थायै गावनि रायजोआव बिहुनि अनसायनाय आरो बिहु मोसाखावरि लोगोसे धुलियानि बिबाङा खमायलांनो हमदों होनना बुंथियो नीलाक्षी बरग'हाय बिथाङा। बेबायदि बिहु फोरोंबादानि गेजेरजों बिहुनि अनसायनाया बांगोन होनना आसा खालामो होनना बिथाङा बुंथियो। बेराफारसेथिं बानजाय आफादनि बिबानगिरि आम्बिया आहमेदा बरमायाव एबार गिबि खेबनि थाखाय बेबायदि हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै बुंथिदों। फोरोंबादाखौ बेखेवो बरमा जौसिन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि गदाधर बर' बिथाङा। हाबाफारिनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुङो समाज सिबियारि रजत चौधरी, कन्दर्प शर्मा आरो अजय दास बिथांमोना। बरमानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बरमायाव 15 बोसोरनि गाहायनि जोलुर बादायलायनाया जागायजेनबाय। बाक्सा जिल्लानि बरमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायो गिबि बोसोरारि इसिं फरायसालियारि जोलुर बादायलायनाय। 15 बोसोरनि गाहायनि जोलुर बादायलायनायखौ बेखेवो बरमा सार्कल अफिसनि गाहाय साइफुद्दुल्लाह खान बिथाङा। फैगौ लोकसभा बिसायख'थिनि भट होनाय सम खोन्दोआव लानो गोनां नेम भिभिपेटनि गेजेरजों माबोरै भट होनाय जायो बेनि सोमोन्दै बिबुंथि होयो खेलाखौ बेखेवना होनाय गाहाय बिथाङा। এইটো হল ভিভিপ্যাট, এই মেশিনটো হল ভিভিপ্যাট। তাতে এটা এলইডি লাইট আছে। আমি যেতিয়া 1 নম্বৰ 2 নম্বৰ 3 নম্বৰ যিকোনো পাৰ্টিকে ভোট দিম, যি পাৰ্টিক ভোট দিলো সেই ভিভিপ্যাটত সেই পাৰ্টিৰ ছবিটো আহিব। এনেকা পদুম ফুল, কংগ্ৰেছৰ ক্ষেত্ৰত হাত, বিপিএফৰ আছে, এজিপিৰ আছে। আমি কাক ভোট দিলো আমার চকুর সম্মুখতে এই কাগজটোৱে আমাক দেখাই দিব যে আপনি এইটো পার্টিক ভোট দিলে, এইটো মানে ক্যান্ডিডেটক ভোট দিলে। गिबि बादायलायनायाव आइथियाबारि धाम जोलुर फरायसालि आरो बरमा जौसिन फरायसालिनि मोन्नैबो हानजाया से गल होयो। खेलायाव नुजाथिनो हायो सरनिया कसारी खनमिलनि आसामनि लेङाइ आफादगिरि खनिन दैकाया। खेलाखौ सामलायो बरमा गेलेमु आफादा। बरमानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अखिल हिन्दी भाषी विकास परिषद गौथुमा खौरांगिरि जुथाइ मेल खुंदों। 18 मार्च से 2018 को रिजाइन दे चुका है। उसके बाद वो आदमी आज तक उस संगठन का नाम से क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला खौरांगिरि मावख'नि नब्लाङाव अखिल हिन्दी भाषी विकास परिषद गौथुमा समबारै सानजौफुनि 1:30 रिंगानिफ्राय 2:30 रिंगासिम खौरांगिरि जुथुम मेल खुंदों। बे खौरांगिरि जुथुम मेलाव भारत शर्मा बिथाङा गाहाय होबथागिरि आरो मददगिरि जानानै बुंथियोदि
अखिल हिंदीभाषी विकास परिषद गौथुमा खावलायो जे सन्जय तिवारी दिलीप सेट्टिया सन्तोष साहा आरो बीटीसी आलामाव थानाय साफ्रोमबो जिल्लानि कमिटि बडियाव थानाय हिन्दी राव रायग्रा सुबुंफोरा जेसे हागौ एसे थाबै मोनसे जौसाङाव जिरायनानै माखासे नांलाय खमलाय बेले बेजेफोरनि सायाव फिन फोसाबफिनो जाहाथे बे सप्ता मोनसेनि गेजेरावनो सावरायथारनो नांगौ होननानै बुंथियो। कक्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बडलेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बडलेण्ड खौरां। सापागुरि कक्लाबारि फरायसालिमा हजुवा सिमला बाजार बाक्सायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो लाइमोनफोरनि जथुमा। सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया कक्लाबारि सापागुरि फरायसालिमा हजुवा सिमला बाजार बाक्सायाव बड'फा गोजोरथियारि सालायनायनि मावथांखि आरो लाइमोनफोरनि जथुमा जानानै थाङो। बे हाबाफारिखौ सामलायदोंमोन सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु गोरा बर'। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन एबसुनि नेहाथारि मन्टु बर', सालबारि जिल्ला PGSCBMनि आफादगिरि मानगोनां राजेन्द्र बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि आखान्थि नेहाथारि हांगामा नार्जारि, बाक्सा जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि भारत बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों एबसुनि नेहाथारि खनिन बर' बिथाङा। सम आरो बैसो थानायावनो सोलोंथाइ, फरायनाय, बारनाय, खारनाय, मोसानाय, मुसुरनाय बायदिखौ लाइमोनफोरा मावनानै लानो नांगौ। सोलोंथाइ गैयाब्ला सुबुङा जायखिजाया खामानिखौनो मावफुंनो हाया। मेगन थाब्लाबो खाना, खोमा थाब्लाबो बेंगा, आथिं थाब्लाबो लेंग्रा, गोसो दंब्लाबो बेङा बेङा जानाङो। ओंखायनो साफ्रोमबो फरायसाफोरा गाव गावनि फरायनां हाबाखौ लानानै हारिखौ फोजौलांनांगौ होनना बिबुंथिनि गेजेरजों खावलायो आरो हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों SK बसुमतारी बिथाङा। लांहिन मणिपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि खुंफुंनाय जादों। लांहिन मणिपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारि खुंफुंदों। सानसेयाव माबा मोनसे सोलोंथारगोन दा बे थांखिखौ लायोबा आरो बे नोंनि गोसोनि जितु दरखं खेवना दोनोबा सोलोंथाइया किन्तु बेयाव हाबगोन आरो सोरबाया जुदि बेखौ फांथेना दोनदोंब्ला बन्द खालामना दोनोबा सोलोंथाइया किन्तु बेयाव हाबनाय नङा। थांनाय 18 मार्च खालाराव लांहिन मणिपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लांहिन मणिपुर बर' बिजों गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि भद्रेश्वर बसुमतारी गेदेमानि मेलनि मासिखौ लाना दैदेननायाव 2018 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखिफोर बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखियाव गोबांथार मावथांखिफोरा हाबसननानै दङ, जेरै सोलोंथायारि बिथिं, समाजारि बिथिं, राजखान्थियारि बिथिं, आबादारि बिथिं बायदि बायदि। बे मावथांखियाव गोबां मावथांखिफोरा रोखायै दंखायो, जाय थांखिखौ लानानै मिरु एबसुनि बिथोन बायदियैनो दखरा आफादफोरा जेरै हायो एरै हाबाफारिफोरखौ मावबोनाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे मावथांखिखौनो लानानै थांनाय 18 मार्च खालाराव लांहिन मणिपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रमिय' पिय' नार्जारि बिथाङा गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लाहोयो। बिथां नार्जारिया फरायसाफोरखौ लानानै सोलोंथायारि बिथिङाव जोबोद मेहेरगोनां बिबुंथिजों लोगोसे बोसोन होयो। बे मानसिनि गोसोसो बियो सोलोंनो गोसोबा सोलोंनो हायो। आं सोलोंथारा होनबा मोनसेबो सोलोङालासिनो थांफिननो हायो नों। खिन्थु जोंनि उद्देश्यआथ' बे नङा, जोंना थांखिया बे नङा। आं माबा मोनसे सोलोंथारगोन दिनै आरो आं सोलोंनानै आं बेखौ स्टुडेन्ट लाइफआव बाहायगोन आरो आं बेजोंनो जिउ दागोन। बे हाबाफारियाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि क'अर्डिनेटर बड'सा ब्रह्म, कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तनुराम दैमारि, बोसोनगिरि जिबनदु बसुमतारी, गाहाय नेहाथारि जयभद्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि हानुराम गयारि, लांहिन मणिपुर बर' बिजों गोजौ फरायसालि आरो लांहिन सोरखारि गेजेर खलब फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे गोबां फरायसाफोरा बाहागो लाफैयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों लांहिन कार्बि आंलंनिफ्राय खोदोम बसुमतारी बिथाङा। थांनाय 17 मार्च रबिबाराव दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2019-2020 मायथाइनि थाखाय गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरनो दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिबानगिरि गोहो गथायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि रोमदन बसुमतारी आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि जिबनजिउ बसुमतारी बिथांमोना। हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनदोंमोन मोनसे समनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि थामहिनबा दुवारकुसि दखरा बेबसुनि बोसोनगिरि बिजय चन्द्र बर' बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। फैगौ 21 मार्च खालाराव साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव बेंगालुरुआव वर्ल्ड पोएट्री डे खुंफुंनाय जागोन।
खुंजानो गोनां मुलुगनां खन्थाइगिरि सानखौ केनारा बैंक स्कुल अफ मेनेजमेंट एट केनारा स्टाडिज फसंथाननि ऑडिटोरियामाव सेंट्रल कैंपास डॉक्टर बी.आर. आम्बेडकर बिदि बेंगालुरुआव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बर' खन्थाइगिरिफोरनि जानानै बाहागो लाहैगोन इन्दु प्रभात बसुमतारी बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय युथ मीट प्रग्रामखौ खुंनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि जौमा फरायसालियाव खुंफुंनाय जायो युथ मीट प्रग्रामखौ सानसेनि हाबाफारिजों। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो टरेन बर' आरो जायगानिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु गोरा बर' बिथांमोना। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय एस.के. बसुमतारी बिथाङा। थांनाय 18 मार्च खालाराव मोनद' हारिसाफोरनो एसटी जेंनाखौ बोस्रांनांगौ होनना महिलारि बिथाङा अमित शाह बिथांनो लाइजाम हरदों होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालनि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बीपीएफ राजखान्थि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 मार्च 2019 भारतीय जनता पार्टी बीजेपी राजखान्थि हान्जानि हादोरनि आफादगिरि अमित शाह बिथांनो बीटीसी ओनसोलनि माखासे मोनद' हारिसाफोरनो एसटी जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। लाइजामाव लिरनाय थानायनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला महिलारि बिथाङा मोनद' गुबुन गोजौ थाखोनि हारिसाफोरनो एसटी एबा शिड्यूल ट्राइब बिमुं थिसननायनि दाबिखौ सुंस्रांनानै होनांगौ होननानै भारत सरकारनिसिम दैथायहरो। ओजोंहाय एसटी सार्टिफिकेट मोनोब्ला थाखानाय ट्राइबेलफोरा जोबस्रांनायनि लामायाव होननानै गिखांनाय फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि मोनद' हारिसाफोरनो ट्राइबेल बिमुंनि गनायथि होनो थाखाय कन्स्टिट्यूशन ऑफ शिड्यूल ट्राइब्स ऑर्डर एमेंडमेंट बिल 2019 खौ थिसननांगौ होननानै लाइजामाव लिरनाय दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि होनो नागिरनाय आसामनि मोनद' हारिसाफोरा जाबाय फारियै मरान, मटक, चुटिया, टाई, आहम, कच, राजबंशी आरो आदिवासी। ब्यूरो रिपोर्ट बडोलेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।